আমরা তো স্যার ফোন নাম্বারও রাখছে আমরা জানাবো हामबाय दिनै ताखौ ससियेल मिडिया नि बिसकांसो माफायमानि कारन हलाय जों कायसा करबुक सिन्डिकेटनि हयते कायसा जों अटो श्रमिक जों जत ड्राइभार अटो चालक जों संसार मासालक वो कारन जों दिनै इरे एसडीएम मतानिबाय फाइनि नाहा हिमालय चिनि करबुक बिउसि पामो एत प्राय 3-4 बছর मतो हा बिउसि ख्रकजाक माने ताक जरतै जों কোনো অটো শ্রমিক উইনাই সিএনজি जों কোনো সুবিধা মাইয়া কারণ जों সিএনজি কাইसा लानि थांला अमरपुर मा थाङो अमरपुर थांला जों प्राय फुं बासा गैनाय 4टा समयनो राउन्ड हलाय जों प्राय 11टा-12टा समयरो जों सारनि दिपुनि 11टा-12टा समय सफायो बिनिफ्राय जों खुब अटो श्रमिक उइनाय जों संसार चालकनानै प्लास इन्स्टलमेन्ट चालकनानै बागै जों खुब असुबिदा बिनि बागै जों जितिन इरो सिएनजी जों दाबि खायफा ला बिनिफ्राय दाबि खालामनाय जों दिनै फुड इन्सपेक्टर दुलार साब्रै मालायहा एसडीएम साब्रै मालाय फैमान एसडीएम मालायलिया जों बक्सनो आरो समय रहा इ मास कायसा आरो 8 दिन आसिन हिनाय इ 8 दिन बिसिम बक्सनो पजिटिव रिप्लाइ रना हिनाय बक्सनो कग्रहा बक जे कक लारक माने यागुलोबो जदि गेस मान्या हलाय नक बासकाङो बा फ्यूचर ताम खालायनि हने वानसौलाय जा खूब इम्पोर्टेन्ट क्वेश्चन खालाया बक्सनो 8 दिन बिसिङाव बक्सनो पजिटिव रिप्लाइ रिया हलाय जों बेलाय कायसा जों अटो श्रमिक उइनाय जों स्ट्राइक खायना जिनि करबो एलाकानो तैनाय जों जारा अटो श्रमिक दंनाय प्लास अटो श्रमिक सिमिया दिनै आल्टो निनि सीएनजी दङ जे सीएनजी गारि सिमेन्ट बनो जों 3 चाका अं 4 चाका अं जों जत जों एक अंजाक एक ओइना जों बुसकाङो जों आरो याफ्रि क्राक सेनाय जों स्ट्राइक खायनाबा जों रेडि दङ अटो श्रमिक ओइना सुरो चिनि तो एरो जत गारि सुरो कायसा फाइजार जे सीएनजी तो जत moi पाइजा माने मेसिन मुसन बय पाइजा तो चिनि फुड इन्सपेक्टर दुलार सागा बने बिउसि मालिकनि सुदो कागज किसा डकुमेन्ट चाइनि बागैसे बगमसा खलायै रिफाइमेन्ट सागो किन्तु बक तो बनि पेपार बो जों सामाया तफर बो 8 दिन बिसिङ आरो पजिटिभ रिप्लाइ रना हिसाबले निनि सिनिमु आनि सिनिमु अमित